हेलो लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय। सानफ्रोमबो बांनायनिफ्राय बांदों पेट्रल आरो डिजेलनि बेसेन। नाथाय मोनसे मख'जाथाव आसुनि दङ पेट्रल आरो डिजेलनि थाखाय साधारन सुबुंनो होनाय जागोन दानफायाव 9,000 रां। नोंथांमोना खोनानानै सानदों नामा जे मा गोमोथाव खौरां होननानै? नाथाय गोमोथावब्लाबो बाथ्राया सैथो। नाथाय बबे हादराव बबे रायजोआव नोंथांमोना थारैनो मोनथिनो जोबोरै गोसो जादों जानांगौ। फोरमायगोन बेनि सोमोन्दै नोंथांमोननो आबुं खौरांखौ। बेनि थाखाय भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। बुहुमनाङै थावनि बेसेन बांनायनि समावनो गिबि खेबनि थाखाय बे गोमोथाव खौरांखौ फोसावनानै होदों बुहुमनि गंसे हादरा। गारियाव पेट्रल आरो डिजेल सोनो थाखाय साफ्रोम सुबुंनो होनाय जागोन दानफायाव 9,000 रां। आरो बे गोमोथाव खौरांखौ गिबि खेबनि थाखाय फोसावनानै होदों फ्रान्स सरकारा। हादरनि साधारन सुबुंनो गारियाव थाव सोनायनि मुङाव बे रांखौ होनाय जागोन। आसनियाव खानानै होनाय नेम बायदि गेजेर थाखोनि नखर, खम बेथन मोनग्रा साख्रियाल, फालांगिरि, बेकार लाइमोन सुबुंफोरनो बे रांखौ होनाय जागोन। फ्रान्स हादरनि रांखान्थि बिबां बायदियै 100 इउर' थामहिनबा भारतनि रांखान्थि बिबां बायदियै जागोन 9,000 रां होगोन होनना फ्रान्स सरकारा फोरमायदों। बेनि अनगाबो जायनि नखरनि बोसोरै आया 1,74,000निख्रुइ खम बैसोर बायदि नखरनि सुबुंनो बे आसनिनि रांखौ होनाय जागोन। आरो फैगौ 2022 मायथाइसिम बे रांखौ होनाय जागोन होनना बुहुमनाङै पेट्रलनि बेसेना बांदोंब्लाबो नाथाय भारत हादरनि बेसेन बांनायाव नांदों गासै हादरनि नोजोर। करनानि मुं सुनानै पेट्रल डिजेलजों लोगोसे मुवा बेसादनि बेसेन बांनायाव हाजासे सैनो गोनां जादों साधारन सुबुं। नाथाय फ्रान्स बायदि सरकारा पेट्रल आरो डिजेल सोनो थाखाय हादरनि नोगोरारिनो दानफ्रोमबो 9,000 रां होनो हादोंब्ला भारतआ बेसेनखौ खमायनो हाया। बिदिब्ला दिनैनि फिसा भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।